Angsa mota ninai borok saratir barni juta sarok tai iu trai rok atro songgothon hoite joto trai rok bothok khadung khada ngai tongmani oi imang bani nukmani abo pholiang thano jeng tabuk haini haisini angsa mota tongkho jeng tab pholi nai ba boni rasno teng sanan bagai jotoni khamino jeng Satana makannya. Karena kita kan asal kaham. Boy hai joto hasal lok ni thangkang kaisam. Agara long le, di Brian Piti long le, di Brian Piti long le, Thai bara long le, Buakarin namung bagian triple lens seram no, Buakarin namung bagian triple lens seram no, Busang ni cong Mario but kabang but bay sar masong orang keplai klai no, Busang ni cong Mario kabang but bay sar masong orang keplai klai no, Tira mota long le, Buagara. उन्नीस गोलाघाटी आमतली गोलाघाटी केंद्रनी लाटिया सरानी कालीजंट कामी और कामी वो तिनी 2 नंबर वार्ड और तिनी चिकनसा पांडा जॉइनिंग पांडा जंखा तिनी सारेकनी 6टा वाताबुक जॉइनिंग प्रोग्राम चली दंगो तिनी ताखोक उत्तम देवरमानी बो जेएमपी नि खरकसा लीडर दंमोनी और ते वार्ड मेंबर बिनि नेतृत्व तिनी 70 फैमिली नि 200 भोटार गोबांमा सुदु सीपीएम सिमिया दाल बिदाल राजनीतिक बदलनि बरक नोटिफाइ बो तिनि सिनि ओ मथावो सिनि थानजानो खनावो सिनि र जयन खलाइफायका बनसों लामसगो सिनि ताखोक ngnya सिनि जे बोल लामा याकरnya सिनि सठिक लामा फाइमन बागै बरक जतननो आं ओ एलाकानि कैंडिडेट ngnya आं बुंनो लामसगो ते हामबायाफोरो जागा फाइमन बागै इनके तिनि गोबांमा पान्डा खलाइमेन बिसिङो तिनि आं जयनिं सिमि तिनि पाठेले आगादनि वारंबारियावबो खालायफायका ओंखाय तिनि बंसिबारियाव सिनि ताखौ खरकसनि फालनक सकजांमनि जों आरोबो नाय बनो सहर मिरिफायका ताहानि आं ताक पर्यन्त सिनो मथाव सिनो थानचाव हामजागै ताबुक पर्यन्त खालक जागै दंनाय जत ताखुकते बुखुक सुदु ओ आमदलि गोलाघाटी केन्द्रनि ताखुक संनो सिमि बुखुक संनो सिमि आं कयगलाक सारा त्रिपुरानि जत त्रिपुरा साराकनो आं ताबुक कयनानि मुचुंगो फाइसिदि जोंते नगो आजुगै नाहारिता दंदि जों दिनि पातिनो तरलागै बुनो बेंगायै ताखुबाय ताखुक वालायै थोंकुनो लाब करेखा फाइबाय सिदि जतनो सिनि महाराजनि खरांनो जों तेबो तरवानो सिनि महाराजनि बरनो जों तेबो फवालायानो महाराजनि इमांनो जों मुख थांगो तैफायलायानो जों लगिरियाखे महाराज बो माया मो जों लगिरना नांनाय महाराजनो हानि बागै जत ताखुंनो आं ओ प्रेसनि ओ सोशल मीडिया ओ प्रेस कॉन्फ्रेंसनि माध्यमे आं बंनो कयनानि मुचुंगो ताबुबो जरा दंको जरा सिनि लाइथायाको फादि जों ओ इलेक्शननि सिगांनो सिनि मथाव सिनि थानजाव जयन खालायनाय जों सिनि बुबागारानि फानबारि रुवानो हामबाय आं आंनि बुंखे लाटिया सरानि आं कालीजंत पारानि 2 नं वार्डनि आं बुंखे उत्तम आं आगे विलेज कमिटिनि 2 नं वार्डनि मेम्बार दंमोन ताई आंनि जेएमपी नि पद दंगानि प्रेसिडेंट इनके ताई आं ब्रांच संपादक 2 नं वार्डनि इनको पंचिं ब्रांच नि ता सीपीएम पार्टीनि इनके तिनि आं ओ तिप्रामा थनो हामजागै तिनि थांसानो जों आं कोनो माने पार्टीना हामजायै पदना हामजायै तिनि आं ओ जागा आं मथाना हामजागै ओ जागा तिनि फायगा आं इनके आबनि बागैनो तिनि ओ जागा इनको परिवार इनके 200 भोटार 70 परिवार आई 70 परिवार 200 भोटार अमनाके सीपीएम सिमिदा फाइनाके आलगा पार्टीनि मिलाव शामिल फाइका जॉइन मिलावैनो फायो जागा आईएमपी को आईपीएफटी बो दंगो इनके ताई बीजेपी बो दंगो बाक्सा ओ जागा हामजागै माने जतन फाइगाते को मथाना हामजागै सिनि तिप्रा मथाना निजिनि जातिनि बागै सामुं तांनायनि बागै थांसानि बागै माने जों कोनो कांग्रेस सीपीएम हियाबै सिङाव जागा तिनि ओ जागा हामजागै ओ जागा लामसका हाजि लाटिया सरा कालीजंत पारा वार्ड के 2 नं वार्ड बिश्रामंज